बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों। बे समाव बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों। गुवाहाटी नोगोरमायाव दिनै सानसेनि गेजेरावनो 19 सुबुंनि देहायाव कोविड-19 पजिटिव मोननाय जाबाय। गुवाहाटी नोगोरमानि पानसि बाजार, पान बाजार आरो पल्टन बाजाराव गिलु-बालु थासारि सोमजिनाय नुनो मोन्दों। आलु बेपारी मंगु साहानिजों सोमोन्दो थानाय गासै 19 सुबुंनाव गोदानै कोविड-19 पजिटिव मोननाय जादों। बे 19 सुबुङा फारियै सुनि रय, प्रभात आनन्द, लेखारु निषाद, सन्जीव कुमार, निपुजन निषाद, सुमित कुमार, अजय कुमार, शंकर साहा, सुबोध कुमार, मुकेश सिंह, गनिकेत वाट, विद्येश्वरी ठाकुर, प्रवीण कुमार राव, कृष्णा गुप्ता, विश्वनाथ साहा बिसोर गासै 19 सुबुंखौ महेन्द्र मोहन चौधरी हस्पिटालाव थिसननाय जाबाय। लोगो लोगो थासारिखौ गिथावनासिन जानाय नुनो मोन्दों। नोगोरमानि गासै ओनसोलफोराव थासारिया गिथावनासिन जादों। बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों। बे समाव बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों। गुवाहाटी नोगोरमायाव दिनै सानसेनि गेजेरावनो 19 सुबुंनि देहायाव कोविड-19 पजिटिव मोननाय जाबाय। गुवाहाटी नोगोरमानि पानसि बाजार, पान बाजार आरो पल्टन बाजाराव गिलु-बालु थासारि सोमजिनाय नुनो मोन्दों। आलु बेपारी मंगु साहानिजों सोमोन्दो थानाय गासै 19 सुबुंनाव गोदानै कोविड-19 पजिटिव मोननाय जादों। बे 19 सुबुङा फारियै सुनि रय, प्रभात आनन्द, लेखारु निषाद, सन्जीव कुमार, निपुजन निषाद, सुमित कुमार, अजय कुमार, शंकर साहा, सुबोध कुमार, मुकेश सिंह, गनिकेत वाट, विद्येश्वरी ठाकुर, प्रवीण कुमार राव, कृष्णा गुप्ता, विश्वनाथ साहा बिसोर गासै 19 सुबुंखौ महेन्द्र मोहन चौधरी हस्पिटालाव थिसननाय जाबाय। लोगो लोगो थासारिखौ गिथावनासिन जानाय नुनो मोन्दों। नोगोरमानि गासै ओनसोलफोराव थासारिया गिथावनासिन जादों।